पहिलानो प्रेस मिडियानो हामबाय फायनोहाय आं फायसफायफैखा दिनगरिया गामिनि जोंनि बुखुकजोग 1 तारिखआव जे थैथांजानाय संसारनाया गायथांजानाय बुखुकजोग जोंनि रूपस्वरी जमातिया ते 2 तारिखआव हायनोहाय दम्बरतुयाव कफंसाजाक खेमाजाक फिकाबनि बोसाजो जसुदा रानी जमातिया मनि बोसाइसं जोंनि गानाराव बासाजाक बनो जों जे मासाक जरातै जोंनि तिप्रामथा पार्टीनि तरफ থেকে तै आंनि सागबायथां तै जोंनि ईशान जमातिया मनि हयतेबो जों फेमिलिनो फाइकिसा सुबाय रखायखा समबाराव बनि नगनि नुखुंनि सामुं दङ श्राद्ध बनो साराव इतलांगानि ओंखायनो जों जतनि सुबा सुनांगो हायफानो जे जों मासाक जरातै पुरा सामुनो चारायदो जों तिसाइलो माइया जे जोंनि तरफ থেকে जे मासाक बेरमा बायद्र दिनै थाव बायद्र हिसा मिसाजों नुखुंनि बुसाइनि जाफायरो जाखा जे दिनै निउ सुबालाय माने पान्दागो फाइमाजाव फैखिनि अरब गामिनि निसिनि तिप्रामा थुलिगा जोंनि दा धर्म दै बनकारि बिसिनि साबुनान चेयारमेन दङ गफुर बन्धु दै जोंनि निपुन दङ दै आंनि ब्लगतै दङ जोंनि ईशान जमातिया जोंनि वाइटिएफ डिस्ट्रिक्टनि एक्स भाइस प्रेसिडेन्ट दङ मनि सागबायथां बरांगो सुबाजा खेरो अंग्लबो दङ जोंनि राइफेल मलसम जोंनि इयर लिडार दै आं बुमा बदलत जत्तनो दिनै हामबाय